তিনি 21 নং মহারানী চেলাগাং যে কেন্দ্রনি লাবস্তুরি বাজারও তিনি যে লুকুপান্ডাও যে গোबां मासे लुकुनो बां फाइनुक फाइका जे आनिखा अर एमन खाय तामो आहाय उंगै थांगा जे बुदिया संनि सिकांसे सिनि सिन्दि कयना जमातिया कप्लायन खनानसि मा वान सकसिबो अर तिनि जों नुखा जे 700 नि उपर विभिन्न राजनीतिक दलनि आईपीएफटी बीजेपी न याकारै दफाना हामजागै बुबाग्रानि सानचानि खरांग मानजुनानि बागै ताइ बनो चबाबो लगिरिनानि बागै बरतिनो फाइ सकफैका एवं जयन खलायफैका आं खा खलायो बसकांनि जे चबाबो जा ताबुक बजारा फाइयाको ताबुक बजारा बय फेम लगजागै तंखौ विभिन्न खाय तंखौ बरगबो बसकांनि सालो जत्तन अबुबाग्रानि थानचावो फायै सिनि सन्दकैना जमातियानि अंकबो फायै लगिरि फायनाय हिनै असबाव लगिरि फायनाय हिनै ताइ अर आं तैसा आहायना हाय सापिरिना नायो अ केन्द्रबो महारानी चेलागां केन्द्रबो बुबाग्रानि चंजाक ताइकेबो करे अर सिन्दु फैना जमातिया बिनि मारिंखा आन्दरस बन बुबाग्रानि सेंकराकजो अर बननो जों खोप्लाय खालायना नांनाय एवं ता कायसा आं आमचनि लुकुरंनि थाने कयनानि नायो अ 28 केन्द्रनि बिसिंग अ चेलागां महारानी केन्द्र 21 नंग जत्तनि से गोबां नर बुट दिवै प्रमाण खायदि जे लाइबा खाय सामजे जे अरना 1 नंबर जत्तनि से बुट गोबां मानै सिनि सन्दकैना जमातिया खोप्लायन खाय हनै ताइ तामो सानाय आं अ आमचनि लुकुरंनो बरनो बनलगिरिनानि बागै अबुंनारगै आनि कवरन पाइका जतन नाहाम जनसभा असभापति बीजेपी आईपीएफटी ताई कमुनि बदल याकार दिन 720 जना दिन चिने त्रिपुरा मठाव जयन खाइका बेलाखा खातंथब दिन और फाइ मानजाखा चिने अबजार्भार सारा त्रिपुरा वो चिने दफानि बागै सामुख्लाय फैनाय ताकरा चिने दादा रंजित देवबर्मा और फाइसुपाका बेलाखे खातंथब ताई चिने त्रिपुरा मठनि सेंट्रल कमिटिनि सदस्य चिने संजय देवबर्मा वो बर फाइ मानजाखा दिनै खातं खाजानो बिसिङाव और जों दिनै त्रिपुरा मठार खाबोसके दिनै और जनजमायत नंमानि बागै जों जतन खातं लायजा ओ महारे 21 नं चेलागांगो जों त्रिपुरा मठानो फाइनाय बसकांनि सयतारनि चंमारिबो जों आनारस चिन्हव बुट खलाय बुट दिव जय जुक्त नायनाय जतनि खुबनो बुट दिनाय आनारस बुबाग्रानि चिन्हव बुबाग्रानि चिन्ह जतन दिनाय कग्रलायजा ताई बुबाग्रानि जय खलायनाय जतन खाबाक सांलायजा सारा त्रिपुरानो अब महारानी चेलागां 21 नंग बाहायनो दिनै खातं खाजा लायजा और ओ बिसिङनो कायसां दिनै कक सानान मुसुङ बुबाग्रानि रहरजाक गनै प्राप्ति हिनै साव अब एकदम ताताल ओ तातालनो दिनै जों मा सानाय बुबाग्रानि जे 28 टा सीट त्रिपुरा मठानि 23 टा हिंगे त्रिपुरा मठानि 5 टा हिंगे आईएनपीटीनि फुल 28 जन डिक्लेरेशन मन परे द्वितीय बरक जेसापान फाइतों जेसापान सातों आं लगुरगनो 21 नं महारानी चेलागांनि बरकनो ताखुरनो सानाय जे चंजाक खरकसा नब सिंधु कन्या जमातिया बो आनारस चिनो बिनि मारी बुबाग्रानि मारी ओ चिनो ननेर बुट दिबायजादि ताई बुबाग्रानो जय खलायजादि बुनि अरै परै फाइ बानि माने ककरनो ताखनादि अबसे आं नोंथाने कबमुंगिया फल हामबाय ताबुक फानो आईटीएफ तिनि बरक बुंमा तंखु फायाको बरनो तम कक जानाय मेम आव आईपीएफ तिनि बररबो फायनाय अब आनि खावो आं आशा खायो तामनि मा सारा त्रिपुराव बुबाग्रानि रिंमावो थानसाखे जतो जागानि बरनो तिनि कुवागो थायो साल ब्रुम बुबाग्रानि पचिनि राजबारिब 500 600 1000 अमायके दिल्ली नर जयन खाइतों फाइ त्रिपुरा मठाव जयन दिफायो आबोनो त्रिपुरा सानि थानजा आबोनो बुबाग्रानि नायमु ओ बुबाग्रा जनो थानजा नाय बुबाग्रा चिनि बागै कायबो ओ बुबाग्रानि मुक्ति हुना बागनो सारा त्रिपुराव दिने थानजानि मारबो जतन फाइ